फेन्सि बाजारावल' जि जोमखौ खमाव मोनो बाखि जेरावबो मोना फेन्सि बाजार तेरे को ब्लॉग में दे दूंगा मैं साले खुलुमबाय लोगोफोर दा आङो दंफैयो मासखावा स' इयो जाहैबाय मासखावा लासितघाट दिनै जोंबो माने बेलासिनि बेरायनो फैलायबाय इयाव दसे बेरायनोसै ओमफ्राय नैफोरो गारि पार्क खालामना दोननाय माखौ नुदों ना नोंसोरो माने इयाव बहुत मानसिफोरानो गारिखौ लाखिफैयो ओमफ्राय नैखिजा ओरैहाय दैमाफोरावनो बेरायनो फैलाबायो माने लासितघाट होनो इखिनि जायगाखौ एबार फेन्सि बाजाराव फैनाय जायोना लोगोफोर दैमागुरियाव फैनो मोनाबा गोजोननाय मोनो दसे उनाव जों थांगोन फेन्सि बाजाराव ओमफ्राय आं देखायगोन नोंसोरनो बै जायगाया माबायदि नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्ट ब्लगाव आङो माने फेन्सि बाजाराव फैनायाव देखायदोंमोन आं एसे खिन्थु होमबाबो कमप्लिट देखायजोबनो हायाखै आं एबार दिनै आं देखायगोन फारि फारिनो ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय सापर्ट होबाय थाबानो जाबाय बेफोरबायदिनो ओमफ्राय ओंखारलांसै जों नैखिजा नै मन्दिर मानिबा मन्दिरथाय मन्दिर खुलुमनो थाबाय गासैनोबो स' ओरैहाय थांसै जोङो गारियानो बिराद होंगो दोंगो इयाव ओरैहाय फुरा पार्क खालामना दोनजोबो गारि माखौ स' बेरायलांसै जों बैखिजानो नैखिजा थाबायलांसै दा नै JCBजों हा जावबाय दं इयावबो माबा मोनसे बानायगोन बायदि मोनदों आं नङाबा ओरैनो जागा माखाया बिराद लेथ्रा जाना थाजोबो इयाव बेफोरो बार लेथ्रा जाना थायो ओइ साइडथिंजाथ' थांनोनो हाया माने ओरैबायदि लेथ्रा खालामजोबना दोनदों मानसिफोरा मा होनो आरो आसोला बेफोरबायदि सिबस्रांनानै साफा खालामगासिनो दोनदों मोननैसो जायगायानो फेन्सि बाजार ओमफ्राय ससे दंबावो दा जों माने एसे गोजानाव ओंखारनानै थाबायबोदो माने ओरैहायबो दसे नायदोंमोन माबायदि जायगाफोरा बेरायनानै मोजाङानो मोनदों बारा गोजान गैला फेन्सि बाजाराव मोनहैसिगोन ओरै थाबायलांबाय थानोसै भाई लोग मेरी रील्स को भी फॉलो किया करो यार फॉलो करो भाई फॉलो करो फाइनली मोनफैबाय फेन्सि बाजार नायनो हागोन नै मोनथारबाय स' मा मा बायनाय जायो मा मा बायनाय जाया देखायगोन आं नोंसोरनो बेलासि टाइमाव बेरायनो बिराद हिट जायो फेन्सि बाजाराव टाइमाव लोगोफोर फार्स्ट ब्लगावथ' आङो माने फेन्सि बाजारखौ देखायाखैमोन ना ओमफ्राय दिनै देखायगोन आं दिनैनि ब्लगाव माने फेन्सि बाजारा माबायदि नोंसोर नायनो हागोन नै फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो नायनो हागोन बाजारा खिन्थु दामा मोजां दे आंनि साउन्ड क्वालिटिया बारा मोजां जायाबो जानो हागौ माने बिराद भिर ना बेखौ नायलांबाय थाबा दिनै बारा मानसि गैया खिन्थु ना बाजाराव बिराद खम